खुलुमबाय सिबिनां रायजो राजा नोंथांमोन मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानी कालाइस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुंनो आखायाव लानाय जाबाय। बेनिखायनो नोंथांमोना हारि आरो धोरोम फारागथि लाखियालासेनो नोंथांमोना बयबो लैहोर फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनांगौ आरो लोगोसे बाहागो लाफैनांगौ। गोजोन्थों। खुलुमबाय, आं रिंखि ब्रह्म। मिरु बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरसालिया जथुमाखौ क'क्राझार जिल्लानि पाटगाव रानी कालाइस्रि फोथाराव खुंफुंनो थि खालामनाय जाबाय। फैगौ 2023 मायथाइनि 23, 24, 25 आरो 26 फेब्रुआरियाव सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोनखौ बयखौबो हारि धोरोम फारागथि गैलायै जासे लोब हानजा फैनानै बे हाबाफारियाव नुजाथिफैनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।